हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ गासैखौबो बरायनाय थाबाय आङो दानो संनायनि ब्लग जानायनि ब्लग लाबोनो नागिरदों नोंसोरबो आंजों लोगोसे नायखोलांबाय थादो सिब्रुजों दाउजों संनोसै सिब्रु आलु ओमफ्राय दाउजों संनोसै ओमफ्राय मुदुफुल बिबार एवनोसै ओमफ्राय अमा बेदरजों बिथैजों एवनोसै ओमफ्राय दायो अमा बेदर एवग्रोनोसै बिखा बिथै मोदोम बेबु नायनांगौ नै पियाज हानानै लाबाय ओमफ्राय नै अमा बेदर मोदोम बिथै नै बिथै ओमफ्राय मेजेम खोमा ना बाबा बिथै ओमफ्राय मेजेम ओमफ्राय नै इयो बेबु नै अमा बेबु ओमफ्राय नै इथिं हाइजें सामब्राम गुफुर उननानै लाखाबाय आरो ओमफ्राय तेजपात फानलु गोरान ओमफ्राय मस्लाफोरा थाव हरबाय नै मोजां एरनानै ओमफ्राय पियाजखौ एसे खामफ्रामहोनानै मोजां बेदरखौ हरनोसै आरो बेदरखौ होसननोसै हेलो लोगोफोर बेदरा नै बिराद मोजां गोदौबाय खुदै गलायलायबाय जानो लुबैनाया नै मुदुफुल बिबार एवदों आइया मुदुफुलजों आलुखौ एवबायहाय ओमफ्राय नैथिंहाय बेहाय दाउ एवदों नै दाउ मुदुफुल बिबार आलु आइया एवगासिनो दङ नै बिराद गोथाव एवो आइया ओंख्रिफोरखौ बिराद मोजां सङो नोंसोरबो जानो फैनोबा फैनो हागोन लोगोफोर इथिंहाय खाम जानोसै फानलु सिब्रुआनो ओंखाम जानोसै बोखारनानै जानांगोनहाय दाबा गिनांगोन संख्रिया सिब्रु आलु दाउ जानोसै माबायदि ट्राइ खालामसै गोथाव ना थावा गोथावानो जाथाव अमा बेदर अमा बिबु बिथै जानायनिसो गोथाव जादों जायाखै गोथावानो जादों मुदुफुल बिबार आलु गोथाव जादों बेबो मुदुफुल बिबाराबो मुदुफुल बिबार आलु दाउ बेदर ओमफ्राय
जादोंमोन सिब्रुया दाउजों सिब्रुजों पियास जानो मोजां मोना या माने दोनहरफिनदों आरो गोथाव मोनो गोथाङै जानो बायो खुगाबो नांबाय थानाय मोनो दाउ बिखानाय सिब्रुया दाउजों संनायखाय Sakra panas juga. Zaखांबाय आइया जाखांबाय नै जाखांग्रोबाय Dan hayaसै माबाखौ बेदरखौ आमायबाय खिन्थादो मामाखौ जानो हायासै
अमा बेदर संनायखौबो जानो हादिया आंगायनानै ओमफ्राय सिब्रु दाउ संनायखौबो जानो हादिया नै आंगायनानै बुरजाद्राय लानानै आंगायजोब्बाय आंगायबायनो आइया जानो हाला दोनसै आं सिब्रुखौ जाजोब्बाय दाउ बेदरखौ जाजोबनो हायासै नो गावनि सिब्रुआ जानो हायासै अमायाबो नै जानोनो हायासै आइया एसेल' जाबाय आंगायबाय बिदिबा भिडिअखौ एसेबां दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय